까지 동. नोंनि न' सेरावनो थारमाने কেনেকা আছে খবৰ হা বঢ়িয়া মই হোৱাটছআপত চাই আছোঁ আপোনাক ঠিকে আছে না खबर दे दिनै लामाखौ नायफैबाय लोगोफोर दाखालिबो भिडिअखौ आं हगारनाय जाखादोंमोन ओमफ्राय गोबाङानो नायदों खिन्थु रावबो फैयाखैमोन दिनै बनजार सारा फैनानै नायफैबाय आरोना नोंजों नुजानाय जाबाय दे थादो उनफ्राव खबर लागोन बेखौ स्किम हमनांगौ दङथ' बे लामाखौ बासायनांगौ लामाखौ बासायनांगौ लामा फाखा जाबोनाय बे खस्थ' जानांगौ Bro. Prosesnya. Oh. Nunggu. Iya, खिन्थु ओरै गोलावैनो होथारनांगोन नङाबा जानाय नङा Kot aru biar pura kot oh kerja amar kerja oh रिटायरनि पेन्सननि फैसाया बेसे मोनो 40,000 41 बेनिफ्राय माबायावनो कमिउनिटि ल'नावनो थांखायो 8,700 थाखा 10टा सेल्फ हेल्प ग्रुपजों फेडारेसन मोनसे फेडारेसन बे सिएनआइ ना बाप्टिस जोंनिया माबासो लुथारसो जोंनि बेयावहाय सिएनआइआ मोनसेल' खोमा ओरै फै गामिनि मानसिफोर फै गामिनि मानसिफोर